आच्छा दिनै नभेम्बर दाननि 14 खालार गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि खुंगा 20थि बोसोरसालिया फोरबो सिनायथि फोरबो बियो दा बे गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफादखौ थांनाय 2000 मायथाइनिफ्रायनो दानानै जोंनि गगामुग हालामाव थानाय अर्थात धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग हालामाव थानाय माखासे कलेजफोर जेरै गगामुग कलेज, गगामुग हायार सेकेन्डारि स्कुल, सबनसिरि कलेज आरो मयदम मिमां बेतबारि सिनियर सेकेन्डारि स्कुल आरो मयदम मिमां खदमगुरि सिनियर सेकेन्डारि स्कुल आरो बरदल'नि सेन्ट्रेल कलेज बेफोरनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै स्पेसियेलि बर' फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे आफादखौ दानाय जादोंमोन बे बर' फरायसा थुनलाइयारि आफादखौ दा बेखौ दाजेननायनिफ्रायनो जोंनि गोबां फरायसुला फरायसुलिफोरखौ जोंनि जायगाजों लोगोसे गोजाननिफ्राय फरायफैनाय माखासे फरायसुला फरायसुलिफोरखौ जाहाथे जोङो बे सिनायथि फोरबो खुंनायनि गेजेरजों जोङो माखासे गावजों गाव सिनायज्लायनायजों लोगोसे आरो जोंनि फरायसा जिउआव गोजाननिफ्राय गावनि लाइफ केरियारखौ दानो थाखाय जोङो फ्राय कलेजाव फरायदोंब्लाबो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा बबे मोनसे दिगथिं थांनानै गावनि लाइफ केरियार बा गावनि लाइफ स्टाइल दानायाव मा मोनसे प्रफेसनजों थाङोब्ला मोजां जानो हागोन बेखौ जों गोबां इन्टेलेक्चुयेल आलासिफोरखौ लेंहरनानै सावरायलायनाय जादों फरायसुला फरायसुलिफोरजों सोंनाय फिन्नाय खालामलायदों आरो बेखौ दाजेननायनिफ्रायनो जोङो दिनै गोबां जोंनि बर' गगामुगाव फरायफैनाय बर' फरायसुला फरायसुलिफोरखौ खौसेयाव लाबोनानै दिनै गावजों गाव जोङो सिनाखि खालामबोलायनो हादों आरो जोङो बे फरायसा आफादनिनो थुनलाइयारि आफादनिनो माखासे बिबानगिरिफोरा साननानै हनानै गावसिनि रोंनायफोरखौ फोसावनो थाखाय लिरनायफोरखौ फोसावनो थाखाय मोनसे सनास्रि सोरां मुंनि खुगा लाइसि दिहुनबाय थानाय जायो देग्लाय बिनि गाहाय सुजुगिरिया जसना नार्जारि आरो मासिगिरिया सरगे बसुमतारि देग्लायसिम बियो गां 8थि बिसानसिम सफैबाय आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा बे आफादनि सिङाव बेन्दोङाव थानानैनो बेबायदि दिहुनलांबाय थागोन आरो फरायसा जिउआव थुनलाइ सोरजिनायनि खामानि मावनानै जोंनि बर' समाजाव बिहोमा होलांगोन होननानै आं मिजिंथियो आरो दिनै जोङो जागायजेननाय समाव 2000आव जिथिया बे लिटारेरि ससाइटिखौ दानाय जादोंमोन अब्ला खोब गंनै गंथामसोल' कलेजखौ लानाय जादोंमोन आरो खोब बर' फरायसुला फरायसुलिफोरा खोब लिमिटेडमोन नाथाय आथिखालाव गोबां फरायसुला फरायसुलिफोरा कलेजाव एडमिसन लानायनि उनाव गोबां फरायसुला फरायसुलिफोरा बे बेन्दोङाव फैनानै गावखौ सिनायथि होनायजों लोगोसे फरायनाय थुलुंगाखांनाय बेफोराव बाहागो लानाय बायदिखौ जों मोननो हादों देग्लाय जोङो सिगांनिफ्राय एसे बांसिनै हाबाफारि लानायखौ मोन्दों सिगाङाव गेलेनायखौ लादोंब्लाबो खोब खम लानाय जादोंमोन नाथाय देग्लाय जोङो बेनि सिनायथि फोरबोजों लोगोसे साननै हाबाफारि लानानै प्रग्रामखौ सालायनाय जादोंमोन 13 नभेम्बर आरो 14 नभेम्बर 2021 मैया बेनि थुनलाइ बादायनाय हाबाफारि आरो गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय दिनै आरो बेनि सिनायथि फोरबो बेयो बिजाब बेखेवनायजों लोगोसे गोबां जोंनि लेंहरजानाय आलासिफोरा बाहागो लाफैनानै जोंनि फरायसुला फरायसुलिखौ गोबां फरायनायाव थुलुंगा होनाय बेखौ जोङो मोननो हाबाय सासे फरायसाया फरायसा हिसाबै फरायथारनांगौ आरो फरायसाजों समान खुनु खाफाल गोनां दुनियाव नागिरनानै मोनला फरायसुला फरायसुलिफोरखौनो गोबां साइक'लजिस्ट आरो इडुकेसनिस्टफोरा गोबां लाकिएस्ट पार्सन होननानै बुंदों बेनिखायनो जोङो जाहाथे फरायसा जिउआव मोजां फरायनायजों लोगोसे गावनि लाइफ केरियार दानाय लोगोसे समाजनि खामानि मावफालांगोन बेखौ दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो मेसेज होनायखौ मोननो हादों एसेनोसै गोजोन्थों फरायसा जि आफाद 20थि बोसोरनि सिनायथि गोदान फरायसाफोरखौ सिनायथिनाय फोरबो सिगांनिफ्रायनो बिथिं फैनायावथ' लुगैयोमोन नाथाय फैनायनि खाबु मोनाखै देग्लाय बेयाव फैनानै बाहागो लाना खोब गोजोननाय मोन्दों दा बेयाव गोबां गुबुन जायगानिफ्राय फरायसाफोर फैदों दा बिथांमोननि माखासे गोदान गोदान फरायसाफोरनि जि थांखि माने खोब गोजोननाय मोन्दों सोरबा सोरबा गावबा गावनि जिउआव UPSC एग्जाम पास खालामनायनि KPSC एग्जाम पास खालामनो सोरबा डक्टर
बिदि नार्सिं जानाय बिदि इन्टारेस्ट लानानै फरायनो फैदों बे फरायसाफोरजों सावरायनानै आरो आं अबं गसाइनाव आर'ज गाबदों बे गोदान फरायसाफ्रा जाहाथे गावबा गावनि फरायनाय समखौ मोजाङैनो बाहायनानै देहा लानानै मोजां मिजिंजों जाहाथे आवगायलांनो हायो। जिथुनिखि जों फरायसाफोरजोंल' बिदि सावरायनाय हाबाफारिखौ नुनो मोनो आरो फोरोंगिरिफोरजों सावरायलायनाय हाबाफारिखौ नुनो मोनो। जों दुलाराय फरायसा आफादा फोरोंगिरिफोरजोंबो सावरायनायखौ जों लाबोबाय थादों नाथाय गोलाव समनि बे महामारि कर'ना भाइरासनि गाग्लोबनायनि थाखाय जों फोरोंगिरिफोरजों सावरायनायखौ जों लानो मोनाखै। अब्लाबो जोंहा फोरोंगिरिफोरजों जोङो गोबांबार जों सावरायबाय थादों। जों दुलाराय फरायसा आफादा फोरोंगिरिफोरजों जों जेब्लाबो सावरायो फोरोंगिरिफोरजों जों सोमोन्दो लाखियो। जों फरायसाफोरखौबो जों बांसिन बुङो मानो होनबा गुबैयानो फरायग्रायासो फरायसाया बेखायनो फरायसाया फार्स्ट फरायनो गोसो जाग्रोनांगोन। फरायनो जुदि गोसो जायोबासो बेखौ जों फोरोंनो हागोन। बेखायनो जों फरायसाफोरखौ जों रायलायो आरो बेजों लोगोसे जाय फरायसाफोरखौ फरायनो थाखाय बोसोन होयो जा न'निफ्राय जायफोर सुबिदा होनांगौ जायफोर दिथा होयो दा गार्जेन बिथांमोनाबो गुबै दा बेखायनो जों गिबियाव फरायसाफोर आरो गार्जेनफोरजों सावरायनाय जादों बिनि उनाव फोरोंगिरिजोंबो जों सावरायो सम सम नाथाय नैबे कर'ना महामारिनि गाग्लोबनायनि थाखाय 2 बोसोरा जों सावरायनाया एसे खम जादों बेखौ जों उनाव जों सावरायनायखौ लाबोबाय थादों। गगामुगनि जाखांनाय फरायसाफोरखौ आं खावलायगोन दि बयबो जाहाथे नैबे जायगायावल' थायालासिनो बेनिफ्राय फरायना पास जानानै गुबुन मुलुगसोलोंसालिफोराव गुबुन गुबुन गिदिर गिदिर फसंथानफोराव जाहाथे फरायहैयो आरो फरायहैनानै टाउनाव साख्रि मावनानैल' थास्लायस्लाय थानायनिख्रुइ गामियावबो थांनानै जाहाथे गामिनि माखासे उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरखौ जाहाथे फरायनायाव जाहाथे मोजां खालामो लोगोसे गामिनि जोंनि आइ आफा माखासे गार्जेनफोरखौ जाहाथे फरायहोनांगौनि थाखाय बोसोन होयो लोगोसे गामिनि जि आबहावा बेखौ जाहाथे मोजां खालामो दि माखासे जौ जुवा लोगोसे माखासे समाजनि गाज्रि साननाय माखासे बिदि खोमसि फोथायनाय बैफोरखौ नैबे गगामुग हालामनि फरायसुला फरायसुलिफोरा गोजौ थाखोनि सोलोंथाइ लाना गुबुनाव थांना सोलोंना फैनानै जाहाथे बिथांमोना गावबा गावनि गामियाव हाबहैनानैबो जाहाथे समाजखौ जाहाथे साख्रि मावनायजों लोगोसे समाजखौ फोसाबो आं बेखौ बिथांमोन फरायसाफोरा फरायसुलिफोरखौ खावलायगोन। गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि दिनै गेवलांमेल बेवहाय गोबां गुबुन गुबुन जायगानि जेरैहाय सोनाब साइडनिफ्राय जोंहा बिश्वनाथ देशनिफ्राय लानानै लखिमपुर आरो जोंनि धेमाजि आरो सानजानिफ्राय सिमेन्ट सापरि गासैखौबो लानानैहाय बेवहाय माने गोबां फरायसाफ्रा माने बेवहाय फरायनो थाफैनानै माने गुबुन गुबुन रुमाव थायो आरो बे थानायनिफ्राय माने जों गावजों गाव सिनायलायनायाव माने आखुफोरखौ जायो आरो बेवहाय जोंनि गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि बे आफादा मोनसे जोबोद गिदिर मोनसे रल लायो बेनो जाहैदों मा साफ्रोमबो फरायसाफोरखौ खौसेयै लाबोनानै मोनसे सिनायथि लायनाय मोनसे हाबाफारि लानाय बे मोनसे बिराद मोजां खाबु गोनां जायो आरो लोगोसेनो बे फरायसा जिउआवहाय माने जोंखौ माने माबोरै जोङो मिथिंनिफ्राय लानानै माबोरै जोङो माने हाबाफारिफोरखौ दैदेनो मोनसे प्रग्रामनि बेफोरनिफ्राय लानानै जों जोंनि गेदेरफोरजों माबोरै सोमोन्दोआव जोङो रायलायनांगौ बेफोरनिफ्राय जों गोबां स्कप आरो खाबु मोनो जायनि जाहोनाव बे जोंनि गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफादा गिदिर मोनसे बिफाव लायो। आं गोजोननाय मोन्दों बे बोसोरावबो माने आगुनि बोसोरनि बायदि बे जोबोद मोजाङै खुंफुंजादों आरो इयुनावबो बे खुंफुंजाबाय थागोन होननानै बेखिनिखौनो आं बुङो आरो नोंथांमोना मोनबेसे फरायसालिखौ लाना दिनै बेवहाय गंसेल' फरायसालिमा गैया बेवहाय एराउन्ड गं 6थासो दङ जोंनि सबनसरि फरायसालिमा आरो गगामुग फरायसालिमा आरोबाव माखासे गोजौ गेजेर फरायसालिफोरखौ जों लाफानाय जायो आरो बड'लेण्डनि मिरु फरायसालिमा दं गोबां दं आरो बेफोरखौ लानानै जों बेवहाय मोनसे जायगाखौ सोलाय सोल' खालामनानै लायो बे बाराव जों सबनसरियाव लादों ओमफ्राय आरो उननि समफ्राव सोलाय सोल' खालामनानै जों लाबोबाय थानाय जादों आरो